देबानगर मुंनि गंसे रायजोआव राजा धरमबीरा रायजो खुङोमोन। बिहा सासे फिसाज्ला दंमोन नेरसोन। बे धरमबीर राजाया लाखिदोंमोन सासे नापित, मुङा जाबाय बाबुराम। महाराजा धरमबीरा बाबुरामनि अनगा गुबुन रावबो नापितजों खानाय दारि सिनजायामोन। बियो खालि बाबुरामजोंल' खानायबाबो दारिबाबो सिनजायोमोन। बिदिनो बाबुरामा महाराजा धरमबीरनि जोबोर आंगो जालांबाय। नाथाय सानसेखालि हरखाब महाराजा धरमबीरा थैलाङो। बिफा थैनायनि उनाव फिसाज्ला नेरसोना राजमासियाव जिरायनायसै। गिबियावनो नोंथांमोनखौ बेयाव फैनायनि थाखाय साबायखर जासिबाय। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय महाराजा धरमबीर एबा आंनि आंगो बिफाया अबथिरा जिउ गोमाबाय। बिनिखायनो दिनैनिफ्रायनो दानिफ्रायनो बे रायजोखौ बे राजमासिखौ आं सामलायसिगोन। आंनि बे रायजोनि गोदान मन्थ्रि गाहाय आं सम्बारुखौ थिसनबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंखौ बे रायजोखौ सालायलांनायाव मदद होलांगोन। गोदान राजा जानायजों लोगोसे सम्बारुआ मन्थ्रि जानायजों महाराजा नेरसोननो मन्थ्रि सम्बारुआ जोबोर सोलो होयो रायजोनि बागै आरो गासै सोंनायनिबो फिननाय थाजोबो सम्बारुनाव। लासै लासैनो बिनि सोलोआ गासै रायजोआव मिथिजोब्बाय। सम्बारुनि बिदि जानायजों नापित बाबुरामखौ रावबो सोङै जाबाय। गासैबो खालि मन्थ्रि सम्बारुनिल' बाथ्रा रायलायो। बाबुरामा गावखौ रावबो खबर लायैयाव जोबोर दुखु जाबाय। राजा धरमबीर थानायाव बाबुरामखौ बयबो मिथियोमोन, जोबोर सनमानबो दंमोन। नाथाय जेब्लानिफ्राय सम्बारुआ मन्थ्रि जाबाय खालि सम्बारुनि सोलोनिल' बाथ्रा रायलायसै। मन्थ्रि सम्बारुथ' जोबोर सोलो गोनां माथो। दाख्लै जालांनाय सोलो बादायलायनायाव सेथि बान्था मोनदोंनो माथो। औ नंगौथ', खोनादों बे बादायलायनायाव जोबोर गोजान गोजाननिफ्राय मन्थ्रि फैदोंमोननो। नाथाय जोंनि मन्थ्रि सम्बारुजों रावबो फायाखिसैनो। महाराजायाबो जोबोर बान्था होदोंनो माथो मन्थ्रि सम्बारुनो। औ महाराजानि सनमाना आरो बांबावबाय। थौदो नोगोराव थांना फैनांगौ। सान्थ्रि गाहायनि हुकुम, थांनानै नोगोरनि दरजायाव थाहैनांगौनो। सोरबा आलासि फैगोननो, फैफिननायाव खानाय दारिबो सिनजाबोनोसै। नोगोरावलाय मानो सिनजानांगौ? जोंनि बे मेहेलनिनो बाबुराम नापितजों सिनजा। बे बोरायजों सिनजायालै आं। दाख्लै सान्थ्रि सासेनि खावलायावनो हाख्लाबना होदोंनो। बोराया बारा मेगन नुलादां, बिनिखायनो हाख्लाबना होदों। दामानि खालि सम्बारुनिल' बाथ्रा रायलायग्रा जादों। बे सम्बारुनि थाखायनो आंनि जेबो बेसेन गैयै जाबाय। रावबो आंनि बागै रायलायला, आंखौ रावबो सोंला। बे सम्बारुखौ लामानिफ्राय बोखारनांगोन, अब्लासो जासिगोन। सानसेखालिनि बाथ्रा, बाबुरामा राजा नेरसोननि दारि सिनगासिनो। दारिखौ सिनखांब्ला महाराजाया बुङो, वाह वाह बाबुराम, नोंथांनि आखायावथ' जादु दं। गोदो जेरैमोन दाबो बेबादिनो। आंनि दारिखौ जोबोद मोजाङै सिनना होबाय। आंनि दाबो गोसोआव दं, जेब्ला नोंथाङा मेहेलाव थायामोन, आंनि आफाया गुबुन रावबो नापितजों खानाय दारि सिनजायामोन। जेब्ला नोंथाङा फैफिनोमोन, अब्लासो नोंथांजोंसो सिनजायोमोन। बेनो खाबु, एसे एरनांगोन। औ महाराजा, नोंथाङा थार बाथ्राखौनो बुंदों। आंबो महाराजाया जेब्लानिफ्राय जोंखौ नागारना थांदों दरसि दरसि मोनबाय थायो। आंखौ माब्लाबा सिमाङावबो रायदावफैबाय थायो। दाख्लैसो आंखौ सिमाङाव फैनानै बुंफैदों, महाराजा धरमबीरा सोरगोआव जोबोर दुखुआव दंनो। हारसिंनो थानायखाय महाराजा धरमबीरनि गोसोआनो जवा-जवानो। मा? आफाया हारसिङै दुखुआव दं? आं आफाखौ दुखुआव थाहोनो हानाय नङा। आं माबा मोनसे खालामथारनांगोन। महाराजा, नोंथाङा बिथोन होब्ला आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। मा बाथ्रा बाबुराम नोंथां? बुंलाय। आं सासे साधुखौ मिथियो, जाय जोंनि मदद खालामनो हागौ। बे साधुनि जोबोर बोलो दं। मन्त्र मोनसेजोंनो गासै जायगायाव दावबायनो हायो। बेखौ लिंबासो जों महाराजाखौ मदद खालामनो हागोनदां। बेथ' जोबोर गोजोनथाव बाथ्रा। बाबुराम नोंथां,
बे साधुखौ गाबोन आंनि दरबाराव लिंहर। जागोन महाराजा। हा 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 आंनि सोलोआ खामानि होबायथ'। एबार आं सम्बारुखौ फोजोबस्रांजोबसिगोन। अखानायै फुङाव महाराजानि दरबाराव सासे साधुआ फैनायसै। खुलुमबाय साधु बाबा। जय जाथों महाराजा। नोंथाङा आंनो जेबो बुंनो नांला महाराजा। आं गासैखौबो आंनि मोन्थोरजों हमनानै मोनजोब्बाय। साधु बाबा नोंथाङा मिथिखाबाय जेब्ला। बुंलाय आंनि आफाया सोरगोआव माबोरै दं? जोबोर दुखुआव दं महाराजा। जोबोर दुखुआव दं। सोरगोनि बबेबा खनायाव गबज्रब हारसिङै जिरायना दं। सोरगोनि सिख्रि सिख्लाफ्राबो बिखौ बे दुखुनिफ्राय बारहोनो हायाखै। साधु बाबा आंनि आफाखौ गोजोन होनो मा खालामनो नांगोन? मा राहा दं आंनो खिन्थादो साधु बाबा। नोंनि नोम्फाखौ गोजोन होनो जोंनि बुहुमनिफ्रायनो सासे थांनानै बिखौ मोजां मोजां सल' खिन्थानो नांगोन। अब्लासो माबा मोनसे जागोन। गुसुङै बुंनो थाङोब्ला बिनिफ्राय सोरगोसिम थांनांगोन। मा सोरगोआव थांनांगोन? नाथाय बोरै? सोरगोआव थांनानै फैफिननो हागोन आरो? हागोन महाराजा। नाथाय महाराजा नोंथांनि बिफाखौ जानला मोनला मानसिया गोजोन होनो हानाय नङा। मिनिहोनो हानाय नङा। सासे जोबोर सोलो गोनां मानसियासो बैयाव थांनो हागोन। आरो नोंथाङाथ' मिथिखायो बेयाव बयनिख्रुइ सोलो गोनां मानसिया जाबाय सम्बारु। बिनिखायनो सोरगोआव सम्बारुआनो थांनाया गाहाम जागोन। मा आं? नाथाय बोरै? सोरगोआव थांनोथ' थैनांगोनसो। सम्बारु आं बे साधु बाबानि सायाव फोथायो। बियो थारैनो नोंखौ सोरगोनिफ्राय लाबोफिनमारगोन। अन्नानै नों थांनानै आंनि आफाखौ सुखुआव लाबोफिनदो। नों आंनि बे खामानिखौ मावनानै होदो। सम्बारुआ साधुनि फारसे मोजांनो नायहाबबाय। हरखाब बियो नुनो मोनबाय साधुनि फारसे दारिया गुनानै दं। बियो लोगो लोगो हमदांनो हाबायदि बे साधुआ आसलि नङा। बियो नापित बाबुरामसो। बियो हमदांनो हाबायदि बाबुराम नापितआ बिखौ बुथारनोसो बेबायदि सोलो बाहायदों। सम्बारुआ बुंबाय, जागोन महाराजा आं थांगोन सोरगोआव। नोंथाङा आंनो साननैसो सम हो। जागोन सम्बारु नोंनो आं सप्तासे सम होबाय। दानिया सम्बारु बबावथो नों गबावगोन? दानिया नोंथ' थैमारसिगोन। बे बाबुराम नापितआ आंखौ जोबोर जालायाव खोख्लैबायना। जाम्बा जाम्बालै। महाराजायाबो एसेबो मिथिथारा आरो। सोरगोआव थांब्लाथाय सोरबा फैफिननो हायो बि। माबा मोनसे लामा दिहुननांसिगोन। नङाब्ला थारैनो सोरगोआव मोनहैमारगोन। नाथाय बिनिफ्राय बारग'नो मा खालामनाया गाहाम जागोन? सम्बारुआ जोबोर सानबाय थाबाय। नाथाय हरखाब बियो नुबाय मासे एन्जरा खारै खारै गुदुङाव थ्रोब हाबहैबाय। सम्बारुआ एन्जरखौ नुनानै मोनसे सोलो गोसोखांबाय। बियो थाबनो बायजोआव थांनानै गावनि न'नि साखाथियावनो हाखर जावनो लाबाय। बियो दन्दर मोनसे जावबाय जाय फैयै फैयै गावनि न'नि खथायाव ओंखारहैयो। आसा खालामो आंनि बे सोलोआ खामानियाव फैगोन। अखानायै सम्बारुआ महाराजाखौ फैनानै बुंफैबाय, महाराजा आं थांनो थियारि सोरगोआव। बेथ' जोबोर गोजोनथाव बाथ्रा। आं नोंखौ थाबैनो सोरगोआव फाथायहरनायनि थाग थियारि खालामगोन। महाराजा आंनि माखासे बाथ्रा दं। मा बाथ्रा बुंलाय सम्बारु? महाराजा आंखौ न'नि खाथियावनो फबनानै हो आरो आंखौ गोथाङैनो फब, जाहाथे आं सोरगोआव गोथाङैनो थांनानै फैफिननो हायो जेन। जागोन सम्बारु नों जा बायदि बुंदों बेबादिनो जाजोबगोन। नों आंनि थाखाय एथ'ग्राब गिदिर खामानि मावनो नागिरदों। नोंनि थाखाय आं एसेबांखौथ' मावनो हागोन। साबायखर महाराजा। सम्बारु सोरगोआव मोनहैब्ला आंनि आफाखौ सुखुआव दोन। मिनिहो, रंजाहोनो नाजा। मिथिया दाबा आंनि आफाया बेसेबां हारसिंनो दुखुआव दं। महाराजाया सम्बारुखौ सोरगोआव फाथायहरनायनि खालारखौ फोसावनानै होनायसै। थिग बेबादिनो सानसे सम्बारुखौ सोरगो फाथायहरनो लानायसै। सम्बारुखौ गोथाङैनो फबनानै होनायसै। फबजोबनानै गासैबो बिनिफ्राय थांनायसै। दानिया सम्बारुआ गाव जावनाय दन्दरजों थांनो लानायसै।
थाङै थाङै ग्रोब बियो गावनि खथायाव मोनहैनायसै। बिसिया सम्बारुनि बिदि हाबबोनायखौ ग्रोब नुफैयो। सम्बारुआ बिसिनो गासै बाथ्राखौ बुंनानै होनायसै। बिसिखौबो हौवा थैनायनि फाव खालामनो होनायसै। नों खालि जा आं बुंदों बेखौल' माव। आं गोबाव सम न'निफ्राय ओंखारला। नों जानाय लोंनायनि लाहार फाहार खालाम आरो नों हौवा थैजानायनि फाव खालाम। नोंथांमोनाथ' मिथिखायो जानांगौ मन्त्रि सम्बारुआ आंनि आफाखौ सुखु खालामनो सोरगोआव थांदों आरो दायो जोंनि गेजेराव सासे मन्त्रिनि गोनांथि दं। बिनिखायनो आं दिनै बाबुराम बिथांखौ जोंनि रायजोनि गोदान मन्त्रि सायख'बाय। नाथाय जेब्ला सम्बारुआ फैफिनगोन अब्ला बाबुरामा बे मासिखौ हगारना होफिननांगोन। साबायखर महाराजा आंखौ मन्त्रि सायख'नायनि थाखाय। थारैनो आंनि बे सिमाङा जाफुंमारबाय। सम्बारुआथ' माब्लाबाबो फैफिनला। दानिया अराय सम आंनो मन्त्रि जानानै थाबाय थागोन। सानसेखालिनि बाथ्रा नारायणपुर मुंनि रायजोआव सोलोनि बादायलायनाय जायो। गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बेयाव मन्त्रिफ्रा बाहागो लाहैयो। बेबादिनो देबानगर रायजोनिफ्रायबो बाबुराम मन्त्रिया बाहागो लाहैयो। बादायलायनायाव गोबां सोंलु सोङो, नाथाय बाबुरामा मोनसेनिबो फिननायखौ होनो हाया। दानिया नोंथांमोना बुंदो बुहुमनि बयनिख्रुइबो सैथो बाथ्राया मा? मन्त्रि बाबुराम, नोंथाङा दासिमबो मोनसेबो सोंनायनि फिननाय होआखै। बिनिखायनो बे सोंनायनि फिननायखौ नोंथाङानो होग्रोदो। मा आं? औ बुंगोन आं। थारैनो बुंगोन, मानो बुङा जानो? माबा जिराद जाखो बुहुमनि बयनिख्रुइ सैथो बाथ्रायाबा? नोंथांनो समाय होनाया जोब्बाय। दानिया जियानगर रायजोनियाव थांबाय। बुंदो बिनि फिननायखौ। थारैनो बुहुमनि बयनिख्रुइबो सैथो बाथ्राया जाबाय थैनाय। सैथो फिननाय। बे खेबनि बादायलायनायाव जियानगरा देरहासार जाबाय। मा जाखो नेरसोन महाराजा? आंथ' खोनादोंमोन देबानगर रायजोआव जोबोर सोलो गोनां मन्त्रि दं। नाथाय दिनै नुबाय दे बेसेबां सोलो गोनां मन्त्रि मोनसेबो सोंनायनि फिननायखौनो होनो हायाखिसै। जियानगर रायजोनि राजानि बिदि बुंनायाव महाराजा नेरसोना जोबोर लाजिनाय मोनबाय। मन्त्रि बाबुरामनि सायाव जोबोर रागा जोंबाय आरो सम्बारुखौ गोसोखांबाय थाबाय। बिथाब्ला दिनै बेबादि जानाय नङामोन सानबाय थाबाय। बाबुराम, नों थाबैनो बै सादुनाव थांनानै सम्बारुआ माब्ला फैफिनगोन खौरां लानानै फै। सम्बारुनि बेयाव जोबोर गोनांथि जानानै दं। औ महाराजा, आं दानो खौरां लाहैगोन। बेबादिनो समफोरा बारलांबाय थाबाय। सम्बारुआ न'निफ्राय ओंखारासै, जानानै न'आवनो उन्दुना थाबाय थायो। बेबादिनो 9 दान बारलांबाय। दानिया सम्बारुनि महरा जोबोर सोलायबाय। गोलाव खानाय दारि जालांबाय। सम्बारुआ न'निफ्राय ओंखारना राजमहल फारसे थांबाय। राजमहलाव बिखौ नुनानै बयबो जोबोर गोमोबाय। महाराजा नेरसोना जोबोर खुसि जाबाय आरो बाबुरामनि जिउआ बारग'लांबाय। बियो जोबोर गिबाय। खुलुमबाय महाराजा, आं सोरगोनिफ्राय फैफिनबाय। जोबोर गोजोनबाय आं सम्बारु नोंखौ नुफिनना। आंनि आफाया दायो सोरगोआव माबोरै दं? महाराजा धरमबीरा दायो जोबोर खुसियाव दं महाराजा। जों सानैजों सोरगोआव जोबोर रंजाबाय। नाथाय मोनसे जेंना महाराजा। मा जाखो सम्बारु? नोंथाङाथ' नुखादों जानांगौ आंनि सोरगोआव थांनानै खानाय दारि लावनानै दंजोबो। सोरगोआव सासे नापितनि गोनांथि जानानै दं महाराजा। आरो सोरगोआव महाराजा धरमबीराबो जोबोर खानाय दारि लावबाय। नोंथाङाथ' मिथिखायो जानांगौ महाराजा। महाराजा धरमबीरा बाबुरामनि अनगा रावजोंबो खानाय दारि सिनजाया। बिनिखायनो बाबुराम बिथांखौ थाबैनो सोरगोआव फाथायहरनांगौ महाराजा। सम्बारुनि बिदि बुंनायाव बाबुरामा जोबोर गिबाय आरो महाराजानि खाथियाव हान्थु खेरायना बुंबाय, निमाहा महाराजा निमाहा। बेफोर गासैबो आंनिनो फाव फान्दायनायसोमोन। सम्बारुखौ फोथैनो मन्त्रि जानो लुबैनानै आं बेफोरबायदि खालामबाय महाराजा। आंखौ निमाहा होदो। मा? नों आंखौ थगायदोंसोमोन? नोंनि एथ'ग्राब गोहो? सान्थ्रिफोर लानानै थां बे दुथांखौ आरो जोबनानै दोनहै अराय समनि थाखाय जोबथेसालियाव। बिनि उनाव सान्थ्रिफ्रा फैनानै बाबुरामखौ लानानै थांनायसै आरो महाराजाया सम्बारुनाव निमाहा बिनानै गोबां सना रुफा होनायसै।